हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनैबो आं भिडिअखौ सानसुनिफ्रायसो स्टार्ट खालामदों दै लोगोफोर, टाइमानो मिलायासै। ओमफ्राय दिनै अनेकथा मा मा जानानै थांबाय। स' ओमफ्राय आं बास्केट सुनो लादों आरोना, ओरैबायदि मैला जाजोबनानै दङ। बास्केट सुयैनि सिगां आं मोनसे जिनिसा नालाय आंना माबोरै जाजोबखो, मैला जाजोब्बाय नै, इसोरखौबो सुजोबनांगौ। ओमफ्राय नै आंनि सामब्रामा बिदि गाजा बेरनानै थाजोब्बाय आरोना, नैयाव मोननै मोनथाम माबानानै दोनबाय आङो। स' नायलांबाय थादो होनबा लोगोफोर, नायलांबाय थादो होनबा लोगोफोर। मा जाखो? माबा? हो? मा जाखो? जेबो जायाखै। पियास तुवास खायो हा? पियासानो माबा बेरजोब्बाय, गाजा बेरजोब्बाय नै। होनबाबो गारनायाव गैया लोगोफोर, फैसाजों बायनायसो। बेखायनो पियास जाजोब्बाय ना हा? बाबि, बाजारावथ' ब्रास लायनो थांनो ना दा? बाजाराव थाङाखै, बास स्टेनावसो। बास स्टेनाव ब्रास लायनो थांना। दा थांगोन र' आं, नैबे बास्केटखौ सुनानै ओमफ्राय दुगैस्रोनानै थांगोन आरोना। औ, आंथ' दहायनो दुगैबाय माबाबाय। ओमफ्राय दिनै मा जादों होनबा ना लोगोफोर, सनालिखौ स्कुलाव लांबाय आरोना जोङो। बिदाया होनबायखि दोनलांगोन बिदा गेदेरा, ओमफ्राय बिदा उन्दैबो दंफैयोना। ओमफ्राय उनावहाय गुसुखाय गावहा दिनै जा बार बारदों आरोना, गुसु थान्दाथार बोथोरा, सान्दुं गैयामोन फुङावहाय। ओमफ्राय आं थांला होनबाय आरोना, बिदा उन्दैखौ लानानै थांदो होनबाय। दाना उन्दैखौ फोजानानै हाखु दाखु लानानै थांबाय, थाव सोबाय। दाना थाङै थाङै थांनानै जखन स्कुलथ' मोनहैहां जाथ'वाखैमोन, माबा मोनबायमोन आरोना, हाब्रु बिल बारबायमोन आरो ससे। ओमफ्राय बेयावनो मा जाखो होनबा, बाइकआ हारसिं स्टार्ट बन्द' जाबायब्रा लोगोफोर। हावा मिथिया। बारबाय नालाय। ओमफ्रायो माबा प्रब्लेम जानानै दं खोमा बाइकआ, मिथिला। ओमफ्राय स्टार्ट खालामो, स्टार्ट खालामो, जाया। टट' नेबाय, टट'बो मोना। ओमफ्राय ओरैबायदि जायगायाव जे बाइकआ स्टार्ट बन्द' जादों, टट'खौ मोनलाबायनो नागिरा आरोना। लाकिलि बबेबा एखमबा मोनो, ओमफ्राय एखमबा मोना आरोना, बिदि जानानै होदों। ओमफ्राय बेसेरा टाइमाथ' 9था बारबाय, 9था बारबाथ' सोआना, एक मिनिटफोरखौ जेबो होना, ओमफ्राय होनबाबो होनो आरोना बिसोरो। ओमफ्रायो लासिं सिं मानोथो थांबावनो बेखारलाय, बे एक मिनिट दुइ मिनिटआव मानो होनजाबावनो होननानै लामा ससेनिफ्राय फैफिननांदोंसो आरोना लोगोफोर, ओरैबायदि जारलाखा। ओमफ्राय बाइकआबो ओरैबायदि खेस्रामि होनबा, जखन टाइमा बारा जायो, बारलाङो बारलाङो होनबासो बाइकआ स्टार्टआ अन जाफिनबायब्रा, मा होनबावनो। थारमाने मैयाबो बेलासियावबो सालायनाय जायाखै लोगोफोर, मा होनो सानसु फुं टाइमाव सालायदोंमोन ना सालायाखैमोनथाय आं मिथिला। जिखुनु जाया फुंनिफ्रायनो सालायखायाखै खोमा मैया गारिखौनो। ओमफ्राय बेलासियावल'सो, ओहो बेलासियावबो सालायाखै, डिउटियावबो साइकेलजोंसो थांदों आरोना हासबेन्डआ। ओमफ्राय गारियाथ' मैयाबो स्टार्ट खालामासै आरो दिनाबो ओरैबायदि थान्दा ना, थान्दानि थाखायसो जाखो ना माखो बुजिनो हाला। होमबाबो थान्दानि थाखाय जादोंबाथ' न'निफ्रायनो जालांनांगौमोन आरोना, न'आवथ' जेबो जायासै। स्टार्ट होबाय, थाव सोलांबाय, थांबाय, थाङै थाङै थांनानै दाना बिदिसो जाहैबायब्रा। बेसेरा दिनै स्कुलावनो थांनो मोनासै सनालिया। आंसो। लामा ससेनिफ्राय गिनानै फैफिनबाय ना। औ। गारियानो जायासै नालाय दारजानिया। ओमफ्राय हावा बारबाय नालाय। अ, हावा बारनायखाय, बार बारनायखायसो गारिया जायाखैनो सनालिया। बेखायनो आं गोजांबायसो थाबाय सिङावनोसो। खुवा फैदों बेबो। बानलु गोरान एसे दंमोन, गाज्रि जाबाय। नैबावबो ना गोरान एसे दंमोन, गाज्रि जाजोब्बाय, गारहरजोबसै। बाबि। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे आसाराहाय मानि बामलु मा होनो मोजां मोनामबाय। बै बुट जलखियामोन आरोना, नै नै। मोनामजोब्बायसो आसारानो। आसारा मोनामाखैलै, नैबे ना गोरान गाज्रियासो मोनामदों। बियो गाज्रि जाबाय आरोना लोगोफोर। आङो बेखौ 250नि लाबोदोंमोन आरोना, मेला नङा, बे जोंनि भारायावनो फानफैदोंमोन आरोना, बर' हिन्जावफोर लाबो लाबो फानफैयो। ओमफ्राय ओरैबायदि जानो लुगैनानै लाखिदोंमोन नालाय, नै गेजेर आदा एसे खम आरोना, आदानि एसे खम, नै नैसिनियानो दंखायो। जाजाला हा? ओमफ्राय गाज्रि जाबायब्रा, ओरैबायदि लस जाबायना लोगोफोर आंहा। बाबि। आङो मानि आसारखौ बांद्राय जानाय जाया, ओमफ्राय होनबाबो बे बानलुआ गोसाथारना, ओमफ्राय आलासि दुमसि फैबा जानो होननानै दोनबाय, माने बावनानैहाय टिभि रुमावनो दोनै दोनै, माने बे बास्केटखौ आं टिभि रुमावसो दोनो नालाय, जोंनाथ' ओंखाम संग्रायाव एन्जरा बिराद। डिस्टार्ब खालामो ना। ओमफ्राय बेयावनो बावनानै थाबाय आरोना लोगोफोर, बे आसारा। ओमफ्राय गाज्रि जालायलायबाय, लस जाबाय आं बेखौ 250नि बायनानै। स' आं बास्केटखौ जल्दि जल्दि सुना लानोसै। नायलांबाय थादो फुरा स्पिडआवहाय। नै सुखांबाय आङो साफानो, साफा जाबाय सुना लानानै। आखाइफ्रा नायदो नायजाला, हांगार हाबजोब्बाय आरोना। नै नेम्बुजों फुनांसिगोन फुरानो। सुखांनानै बेखौ लाजोब्बाय आं, बे दोखौबो सुनानै दोनखाबाय आं, ओमफ्राय सामब्रामखौबो सुनानै दोनखाबाय आरोना। दायो ओंख्रि संनोबा होनोसै बेखौहाय, रानथोंसै बेयावनो दै गसरनानै थाथोंसै। सियारि थिखोस्रांसां। स' लोगोफोर, ओमफ्रायो आङो दुगैयै लोबैनो खामानि मावै मावैनो मोनागुलायबाय आरोना लोगोफोर। स' ओमफ्रायो ब्लगखौनो मोजाङै बानायजोबनो मोनासै दिनै। ना लाबोदों हासबेन्डआ, नाजों टमेट'जों गावखौनो संहोगोन। स' माथोबाव दिनै जेरावबो थांनाय जायासै। सानदोंमोनखि थाब थाब खामानि फोजोबनानै बास स्टेन्डसिम थांगोन, दसे बेरायहैगोन लामायाव होननानै, बाट जायासै। इयाव मा नांखो, सिन्दुर नांदों खोमा आंनि, बाट जायासै आरोना लोगोफोर। टाइमानो मिलायासै, मानि खामानियानो ओंखारो ओंखारो ओंखारदेरै ओंखारदेरैनो। आरो संनानै उनावबो मेगि जानो होनबावबाय, खर'जों थाबथादों। मेगि जानो होनबावबाय, मेगिबो संना होबावनांबाय, साहाबो फुदुंना होबावनांबाय, आरो थोरसि लथा ओंखारबावबाय, आरो सुबावबाय, ओमफ्रायसो दुगैनो मोनबाय। दुगैनो मोनागुलायबाय। ओमफ्राय जिखुनु जा हासबेन्ड फैयैनि सिगां दुगैदों दै, रायो नङाबा मोनानानै दुगैबा। नुवासै आरोना बियो रुमाव दङ, फैनाया बारा गोबाव जायाखै। स' ओमफ्राय आं बाहेरायावनो संदों, ओंखाम जानानै होबाय, ओमफ्रायो नाजों टमेट'जों गावखौनो संहोसै। नायलांबाय थादो ना ओंख्रि संनायखौबो। माने दहायनि सामब्राम सुनाया बेखौनो होगोन आङो। ना बास्केटखौनो थिखोना लाना फैबाय आङो सामब्राम पियास दोनग्राखौ। मोनाबाथाय माने बाहेरायावसो संखायो आरोना, गुसु आरामनो गुदुं गुदुंनो। ना ओंखाम संबाय दोआव, मोनग्रोथोंसै ओंखामा। थावा दुंबाय नै। ओंख्रि संग्राया दाबो फैया, आं नाखौ एवना लागोन। आबे ओंख्रि सङो होननाया। Papi, papi, papi. अ नों संनो होनदोंमोन ना? नै। Lakshmi ना संदोंमोन ना? संगासिनो दङ। 왜 लक्ष्मी नाया दा गेसाव जादों ना? गेसाव जायो नामा सोरबा जाया। नों बे बुस्थुखौनो खालामगोन ना हलाया? खालामहैगोन बाल र' नोंखौ एवखांना दोनगोन आं। आं गुरगोन नामा? उम। पापि। उम। आं दानि बे बथलजोंसो गेलेबाय। देहाय दे। बे लनासोना। हाजों दा गेलेखा मोनानानै दुगै थुखैजागोनबा आंजों। मोनानानै। रेक्सुनो ना रुदां बेयावहाय एसे नांबावगौ। खामाखैहाय नांबावगौ दै राननो। दा दसे थानानै होन दे। खुगा गैयाना बेनालाय होननो रोङाना बियो माथो। रिक्सआसो मालाय, रिक्सआसो मालाय अननो दे। अनोहाय फैद' जाम्बिलाय। फैदो फैदो फैदो। थां नोङो। फैदो। बुटजों लांजागोन थां हारसिं थाहै। फैदो बुटजों लांजानो बायोबा फैदो दे। फैदो नोंखौलाय अनखायोना गावखौनो बांसिन अनो। फैदो फैदो गावखौनो बांसिन अनखायो। फैदो जाम्बि ओरैनोसो होनदों। फैदो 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 दादायालाय सनालिखौसो बांसिन अनखायोना। खेलायगोन खिथादो दे। रिक्सआलाय जाम्बासोना रिक्सआलाय रिक्सआलाय जाम्बासोना जाम्बा नंगौना नङाथाय रिक्सआ हा सनालि रिक्सआ जाम्बा नंगौना नङाथाय रिक्सआ जाम्बा नंगौना नङा होनदां रिक्सआ रिक्सआ नोंना खोन्थाहरासै दिनै स्कुल थाङाखै होननानै थांनो मोनासै होननानै। रायलायहराखै दा रायलाय। जाम्बासो रिक्सआ ना सनालियालाय मा सनालियालाय मा गुड गार्ल। ओइ अनजिला हा र' र' एक सेकेन्ड जाबा दसे। थांदो दे आं संसै। गरम जादों। मिथिया आं रागा जोंदों ना। थांबाय। नोंबो बाल। अबावबा थांनो नागिरदों। दादा गौरांआ दानो फैथ'वा बियो? ए दादा गौराङा र' दा फैगोन। गाबज्रिगासिनो आंहा ओरै बिदाजों रायलायगासिनो। आं बिनि आवाज खोनादों ना? सोरनि आवाज दादा गौरांनि? दादा गौराङा फैयाखैनोबा। र' थांगौ अनजिला र' एक सेकेन्ड। थांदो दे आं संसै। पापि बे बबेयाव बेरायखो? हा बियो? थांदो दा। मिनिसै। आं संसै। खोथा सोंनानै जानोसै। ए एसे नायनो पागल। बेरसिगौमोन बे दानो। गोदाव सोराव लाइटारखौनो जगरबाय। ओमफ्राय ओमफ्राय माबा ओंख्रि संग्रायानो खारलांबाय बैयाव बिदाजोंसो। लाइटारानो ओंख्रियाव जब्ब'। बेसेबांबा गोबाव लाइटारखौ फुगारबाय। थावा जोब्बायमोन ना? ओमफ्राय जालामोन। जालामोन फुगारै फुगारै बानायफिनबाय। हा? बानायबाय नालाय। संफानो बेफ्रुसिगौमोन। बानायबाय नालाय जाबायना जोंबाय। जोंबाय। बिथाङा संनो हायासै ओंख्रिखौ आंसो संबाय। नाजों टमेट'।